हारिनि हाबा मावलांनो ओनसोलनि हाबा मावनो बयनिबो जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय UPPL दोलोआव आङो जइन जागोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादखौ नागारनानै दिनै पलिटिक्सआव आखाइ हमगोन आरो बबे मोनसे पलिटिक्स पार्टिजों आखाइ हमगोन बिनि बागै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासै फुल आपडेट नुनो मोनगोन। दा रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट बारग' प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा दिनैहाय प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL दोलोआव जयनिं जानो थांगासिनो बा जयनिं जासिगोन। रायजोफोर नोंथांमोना दिपेन बर' सारनि बुंनाय बिबुंथिखौ नायनानै लाग्रो बा खोनासंग्रो। जोंनि CWC हाबाफारिया अलरेडि जोबनानै थांबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद मान मर्यादानि गेजेरजों आंखौ बिथांमोना बिदाय होबाय। बे जाबाय एबसुनि मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे लिगेसि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय डिजार्भ। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिया बर' रायजो राजाया दैदेनगिरिखौ दैदेनगिरि बायदियै जेब्लायबो मान होबोदों सिबिबोदों आरो दैदेनगिरिखौ हारिनि थामोनथा रैखाथि जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय स्कप होबोदों आरो बे जि अपरचुनिटिखौ आंनो होनायनि थाखाय आङो हारिनि सार्थआव गावनि गासैबो बिथिंखौ सेक्रिफाइस खालामनानै हारि दानायनि थाखाय बिश्व दरबाराव बर' हारिखौ गायसननायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मुलुग दरबाराव लांनायनि थाखाय आरो हारिनि आइडेन्टिटिखौ सिनायथि होनो थाखाय आं खामानि मावबाय। 1967नि 15 फेब्रुवारिनिफ्राय 1993 20 फेब्रुवारिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन सुजुनायनि जि मोनसे मुहुर्त बेखौ जोंनि समावनो आरो आङो मावनो मोननाया थारैनो बे गोग्गाथाव। बड'लेण्ड महोत्सब, जोंनि बड'फानि मुर्ति गायसननाय, गोबां माखासे बेबायदि सिगनिफिकेन्ट थासारि जेब्लायबो आंनि मेमरिबोल जानानै थागोन। इयुन लामाखौ हान्थिलांगोन आरो उदालगुरि कलेजनिफ्राय गलमागावनि हाई स्कुलसिम प्राय 6 किल'मिटार लामा गोजान हान्जा सुरनानै बयबो जय ध्वनि होनानै दिनै बिथांमोना आंनि मान मर्यादा आरो बिदाय होदों। बेनो आंनि मोनसे केपिटेल आरो हारिनि समाजनि सुबुंफ्रा जि अननाय होदों बे अननायानो जिबननि मुल्यबान माने बियो मुवा आरो बे मुल्यबान जि अनसायनाय बेखौ जेब्लायबो जोङो बजबनानै लागोन। खारन जों रावबो पारमानेन्ट नङा, जोङो मुलुगाव फैयो आरो मोनसे समाव जों बिदाय लायो, नाथाय जोंनि मेमरिया गोथां जानानै थालाङो आरो बे मेमरिया 25 बोसोरनि एबसुनि जात्रानि जि मेमरि बे जेब्लायबो आंनि जिबनाव इयुन लामा हान्थिनो थाखाय इन्सपिरेसन होगोन, इयुन लामा हान्थिनो थाखाय आंनो साहस आरो गोहो होगोन। बेखायनो फिन खेबसेबाव खर' गंग्लायै बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजा आरो गुबुन गुबुन हारि माहारिया जिखिनि अनसायनाय होबाय, CC2जों लोगोसे CC-BTRजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन आफादफ्रा जि अनसायनाय होबाय, धन्यबाद बावबाय। गोजोन्थों। गाबोनो बयनिबो परामर्शनि गेजेरजों बयबो आफाद गौथुम जोंनि वेलविजारनि परामर्शनि गेजेरजों 11टा बाजियाव उदालगुरिनि सहरनि बे दुर्गा मण्डपाव हारिनि हाबा मावलांनो ओनसोलनि हाबा मावनो बयनिबो जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय UPPL दोलोआव आङो जइन जागोन। खिन्थु आं बेखौनो आपिल खालामदों जे जिखि दोलोआव आं थाया मानो गुबै एजेन्डाया जाहैबाय जोंनि सुक्तिनि दफाखौ मावफुंनांगौ, बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनांगौ आरो सिस्टेम आरो बेबस्थायाव थांनानै हारि दानायनि खामानि मावनांगौ। लोगोसेनो रायजो राजानि गांनाय उखैनाय जौगानाय गोदान मोनसे मिजिं जि जुब शक्ति जि इयुथ लिडार हिसाबै खामानि मावनांगौ आरो बेखायनो आङो खावलायदों गुबुन गुबुन राजखान्थि आफाद दोलोफोरखौबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जिहेतु आं राजखान्थियाव गोदान जागोन, आं बेबायदि प्रफेसनेल पलिटिक्स खालामनो फैयाखै, आंनियाव बेबायदि माने बायदिसिना थासारिनि पलिटिक्स खालामनायनि दा परिबेस गैया। बेखायनो आङो खावलायदों जे गासैबो आंखौ मदद होनांगौ, गासैबो एबसुनि 25 बोसोर जात्रानि फारसे सनमान होनानै जाहाथे बयबो अनसायो मदद होयो आरो रायजो राजाफ्रा मोनसे सनमान होयो, बिनि थाखाय आङो खावलायदों। खारन पलिटिक्सआ जोबोद क्रिटिकेल क्रुसियेल आरो जथेस्थ प्रत्याह्बान आरो चेलेन्जेस दङ।
खिन्थु बे प्रत्याबान आरो चेलेन्जखौ नेवसिनानैबाबो जों आवगायलांनांगोन हारि आरो समाज दानायनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि थाखाय रायजो राजानि जौगानायनि थाखाय गोजोन्थों। अब्ला मानव गिदिर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय थारैनो दिपेन बर' सारा दिनैहाय एबसुखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ नागारनानै दिनै पलिटिक्सआव आखाइ हमैना बेसेबां जों साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय गनायजाथाव बिनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।